हेलो फ्रेंड्स, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे डिबि ब्लग्स इउट्यूब चेनेलावहाय जोबोद गोबाव जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय आं आपडेट्स लाबोनो हायोहाय। दा नोंथांमोना दुखु मोननो नाङा, आङो एबारनिफ्राय रेगुलार आपडेट्स लाबोबाय थासिगोन नोंथांमोननि गेजेरावहाय। दा आङो माखासे जोंहा ससियेल मिडियायाव जाफ्लेबाय थानाय भाइरेलनि सायाव आङो आपडेट्स लानानै फैदों। आङो फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। दा जोंहा समाजाव जाफ्लेबाय थानाय सोरबा हारसा हौवाजों गोसो थोलायनानै दोनखारलांनाय, सोरबा बेबायदिनो मा होनबावनो लोगोफोर, जोंनि समाजाव बेबायदिनो जाफ्लेबाय थाखायो। दा जोंनि समाजाव बेबायदिनो सोरजोंबा बुथारजानाय, बहायबा थांनानै गोमानाय बेबायदि जाथाय जाफ्लेबाय थाखायो। दा बेनि सायावनो जोंहा नैबे बिसि फिसायनि सायाव सानैनि गेजेरावहाय फाथैलाइ बिसिनाय, बिनि सायाव आं आपडेट्स लानानै फैदों लोगोफोर। दा नोंथांमोनहा गिबियावनो बे भिडिअ क्लिप्सखौहाय नायना लाग्रोबानो जाबाय। आङो दा एसे उनावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंलांगोन। दा नोंथांमोना बे भिडिअखौ गिबियाव नायना लाग्रोदो आरोखि लोगोफोर। रायजोनि साख्रि साबोद लानानै नैबे जोंनायनि सेराव गसंनानै बिथांमोनहा जिबसि नंला, दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन। बिखौ रायजो राजाफ्रा बयबो साख्रि थानांगोन, आनान गसाइयाबो साख्रि थागोन, नैबे जोंनाय थानायाबो साख्रि थागोन, जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो लाफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसाइना हरगोन, रायजो राजा साखि थागोन। दा जोङो बिथांमोननि गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय। गाबा जायो नामा? गारलायनायनि माबाखौ हाबाफारिखौ मावबाय। 신들아 가호 아진자 신들아 저한테 가서 दा बेनोमोन आरोखि लोगोफोर, नोंथांमोनहाथ' नुखाबाय नङा होमबा लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोना मा बुजिखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरबानो जाबाय। दा बेयो जोबोद दुखुनांथाव जाथाय आरोखि, बिसि फिसायनि गेजेरावहाय फाथैलाइ बिसिनाय। दा बे भिडिअनि गेजेरजों जोङो मिन्थिनो मोन्दों आरोखि, गोबां जोंहा ससियेल मिडियायाव भिडिअ बानायग्राफोर इउटुबार्सफोराबो बिथांमोननि सायावहाय दुखु मोननाय फोरमायदों। दा हिन्जावाहाय फाथैलाइ बिसिनो गोसो गैयामोन, बेबायदि
बुजिनो मोन्दों जोङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय। बिनिफ्राय सोरबाया बुंदों गामिनि रायजो राजा ना मा बिथांमोना जर जबरदस्ति खालामनानै फाथैलाइ बिसि होखो गारलायहोखो ना माखो, दा जों बेखौबो बारा मोजाङै मिन्थिजोबला लोगोफोर। दा 12 लाख माबा लाख मोनखानोसै मानोसै बेजोंनो जानो हासिगोन थैजासे बेबायदि होन्दों नङा होमबा लोगोफोर। दा हिनजावाहाय जाय फाथैलाइ बिसि जाग्रा बिथाङाहाय मा होनदों, आङो थैगोन मागोन होननानै बिथाङा बुंदों। दा बिथांखौ सोर अनसायगोन लोगोफोर, बिथांखौ सोर दोनगोन, बिथाङा बबेयाव थांगोन, आलाय सिलाय गथ' सासेखौ लानानै बिथाङा मा खालामना मावना जागोन। बे 12 लाख 13 लाख फैसायाथ' नै दानो बाहायोब्ला दानो जोबनानै थाङो नङा होमबा लोगोफोर। दा बे जाथाया लोगोफोर नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि गामियावहाय जादों आरोखि। दा बिथांमोननि गामिनि रायजो राजाफ्रा समाजाहाय माबायदि बेबायदि खालामखो, जे जर जबरदस्ति खालामनाय जादों नङा होमबा लोगोफोर। बियो मानि हिनजावा गोसो गैया बायदिमोन। दा हौवानिफ्राय माबा मोनसे पारमिसन मोनदों नामा बिथांमोना, रायजो राजाफ्रा गामिनि गावबुराफ्रा बिथांमोना माब्रैहाय बेबायदि खालामनो हाखो। दा बिथांमोनखौ जोङो रायजो राजा नोंथांमोना बयबो गासैबो गोख्रों राहा लामा लानांगौ बिथांमोननि सायावहाय नोंथांमोना गोख्रों एक्सन लानांगौ आरोखि। दा बेबायदि खालामनो मोना, गोसो गैथारैखौ जोङो बेबायदि खालामनो हाया लोगोफोर। समाजनि बे आयेननि बेरेखा जायो, बे हाबा मावनाया आयेननि समाजनि बेरेखा जादों। नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहर मा खालामनाया मोजां। दा आंनि बुंनांगौआ बेनो लोगोफोर। दा मा होनबावनो लोगोफोर, नोंथांमोनहा गासैबो रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायखादों बे भिडिअखौ नुनानै। गोबाङानो इउटुबार्सफ्राबो दा बिथांमोननि हाबा मावनाया आयेननि बेरेखा जादों। जुदि बिसिजों फिसायजों गोसो गोरोबलायोब्लासो बे खामानिखौ फाथैलाइ बिसिनायखौ मावनांगौ आरोखि। दा बिसिया जुदि हिनजावा गोसो गोरोबनाय गैयामोनब्ला दा मानि जाहोनाव मानि थाखाय बिथांखौ जर जबरदस्ति खालामनानै बिथांखौ फाथैलाइ बिसिहोखो, दा बिसो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों लोगोफोर। दा बिसोर दुखुनांथाव बाथ्राया बेनो। दा जोंहा ओरै गुबुन फारसेथिंजाय बिथां बर'नि फावखुंगुर आदा जन कार्जि बिथाङाबो गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरोखि बे भिडिअखौ नुनानै। बिथाङा गोख्रों रायजो राजाफोरखौ एक्सन लानो थिनदों आरो बेखौहाय कर्ट केस होनांगौ, बेखौ आयेननि राहा लामा लानांगौ होननानै बिथाङा खावलायदों आरोखि। दा बिथां आदा जन कार्जि बिथाङाहाय मा बुंदों नोंथांमोना बेखौबो ससे भिडिअ क्लिप्सखौ नायबानो बुजिगोन आरोखि। दा नोंथांमोना बेखौबो नायनानै लाबानो जाबाय। आं बेखिनियावनो आंनि दिनैनि बे आपडेट्सखौहाय फोजोबनो सानबाय आरोखि लोगोफोर। रायजोफोर, सिगां आं बेखौनो बुंनो सानगोन जे आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नैबे क्लिपखौ नायनानै लाग्रो रायजो राजाफ्रा। जायो नामा? हेलो भिउअर्स, दिनै आं मोनसे भिडिअ लाना फैनाय जाबाय। तारमाने बहुत दुखुनांथाव मोनसे मैया घटना जानानै थांदों। बे जाहैबाय जोंनि गलाघाटनि सिसुपानि होननाय जायगानि आरो जेम्स बसुमतारीनि न'खराव जादों बे घटनाया। तारमाने घटनाया जाहैबाय बहुत मानसिफ्रा मेसेजबो हरदों आदा बिनि सायाव भिडिअ खालामना लाबो माबो होननानै। आंबो भिडिअखौ नायनानै बहुत दुखु मोननाय जादों। दा घटनाया जाहैबाय फाथैलाइ बिसिनाय, दैट मिन्स डिवोर्स जादों आरो मैया। किन्तु जे माबामोन परिबेस मैयानि जे जों भिडिअ भिजुएल नुदों माबायाव मबाइलाव, तारमाने ओरैबायदि दुखुनांथाव। तारमाने बेवहाय मोननैनिफ्रायबो तारमाने बेवहाय कुनु एग्रि गैयामोन। तारमाने हौवानिफ्राय थानो हागौ किन्तु हिनजावनिफ्राय कुनु एग्रि गैयामोन फाथैलाइ बिसिनो थाखाय। दा बेखौ नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों जोङो, जोंनि रायजो राजाफ्राबो दुखु मोनदों। दा बेखौ जबरदस्ति बेखौ फाथैलाइ बिसि होनाय जादों, डिवोर्स खालामहोनाय जादों। होनबा सोर राइट्स मोनखो बेखौ? गावबुरानाव एबा गिदिर राइट्स थाया जे सोरबा सानै माबाखौ बिसि फिसायखौ गावनो डिसिसन लानानै जबरदस्ति माबा खालामनाय, मा होनो बेखौ डिवोर्स खालामहोनाय कुनु राइट्स गैया।
दिनै गोसोबा बे हिनजावा जाय मानसिखौ थारमाने बुंदोंमोन आं बिसिया होननानै हिनजावा उल्टा बे सोर गावबुरा मा सोर बेखौ उल्टा केस होनो हायो आरो होनांगोनबो फिसाला सासे बामनानै दंमोन अन्थाव बाथाव फिसालाया गथ'आ ओरैलाय खोलाय बिमाखौ बिफाखौ दा बेखौ सोर खांगोन सोर फेदेरगोन आरो गामिनिफ्राय सासे हिनजावा बुंबावदोंमोन जे 12 लाख मोनखासिगोन बेजोंनो जादो आरो 12 लाखा दानि जुगाव मा बिलाय जेबो नङा गथ'नि फोरोंनाय दं संसार सालायलांनांगौ दङ बिनि लेखा थेखा बायनाय बेखौ फेदेरलांनाय बे 12 लाखा गाबोन समफानो जोबगोन हो सोर बेलाय अबेनि समाज बेलाय माबायदि समाज बेलाय हो बेखौ आइननि बेरेखा जोङो केस होनो हायो बेखौ एफआइआर होनो हायो हिनजावा आरो जुदि गावहा डिभर्स लानो गोसो गैयामोनबा फाथैलाय बिसिनो गोसो गैयामोनबा बेखौ केस होनो हायो आरो होथारनांगोन बेबायदि कुनु दिन खालामनाङा सोरबा बिसि फिसाय गोसो गैयैखौ सोरबा गावबुराया बेखौ जबरदस्ति फाथैलाय बिसि होनाया बिराद गाज्रि जादों बेखौ उल्टा केस होनांगौ आरो मानो होनोबा बेखौ रायजो राजाफ्राबो बे हिनजावजों सापर्ट हो मा जादों मा जायाखै मालाय ल'आ बेखौ बिजिरगोन गावबुराया बेबायदि जबरदस्ति बेखौ आखाइ हमहोनानै फाथैलाय बिसि होनाया बिराद गाज्रि जादों दा नोंथांमोना मा सानो बिनि सायाव एसे कमेन्ट्सआव बुंहरलायदो थेंक इउ सो माच